हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनो लानाय जादों। बे जाहैबाय नोंथांमोनहा बावैसो सिगांनिफ्राय साननै सानथामसो सिगांनिफ्राय ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय मोनसे भिडिअ नुदोंमोन जे उत्तराखन्डआव हाग्रा खामलाबनाय आरो बे जाथायजों सोमोन्दो गोनां माखासे पिक्चारफोर आरो माखासे सावगारिफोर नोंथांमोनहा भाइरेल जानाय नुनो मोन्दोंमोन। जोंनि बर'फोरनि गोबां फेसबुक पेजफ्राबो अर्थात गोबां फेसबुक बाहायग्राफोराबो बेखौ बाहायनाय नुनो मोन्दोंमोन आरो इउटिउबफोरावबो बेखौ गोबांथार भाइरेल खालामनाय नुनो मोननाय जादोंमोन। दा बेयो खोथाया जाहैबाय नंखाय होनदों। दा बेखौ नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन। बियो गुबुन बोसोरनि एबा गुबुन हादरनि केपचार खालामनाय फट'सो बा भिडिअ'सो जानो हागौ होनदों। नाथाय बियो उत्तराखन्डआव बेबायदि जाथाय जायाखै होननानै बुंदों। बिथांमोननि IPS अशक कुमारा बिथाङा फोसावनानै होदों। नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन, बुजिना लानो हानाय जागोन। आरो बेखौबो बुंनानै होखानाय जादों दि जायफोर बिथांमोनहा बेबायदि फेक एबा रिउमार खालामनानै होदोंमोन बिथांमोननि सायाव गोख्रों साजा होनायजों लोगोसे हमनायबो जागोन होनदों, ग्रेप्टार खालामनायनिबो बिथांमोना खोथा बुंदों। दा बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोनहा बैफोरबादि भाइरेल खालामनानै होदोंमोन नोंथांमोनहा डिलिट खालामनो गोनां जागोन। डिलिट खालामनानै लायाब्ला जाथाया गुबुन जानो हागौ। नोंथांमोनहा गावबा गावनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय। नमस्कार साथियों, बड़ी खेद की बात है कि कुछ लोगों द्वारा सोशल मीडिया पर उत्तराखंड में वनाग्नि के संबंध में, जंगलों में आग लगने के संबंध में झूठी पोस्टें प्रसारित की गई हैं। इनमें से अधिकांशतः या तो 2016 और 17 की जो आग लगी थी उत्तराखंड में उनके फोटोग्राफ्स हैं या कहीं विदेशों से लिए गए हैं। इस बात को जो प्रेस इन्फॉर्मेशन ब्यूरो है वो भी इसको कह चुका है फैक्ट फाइंडिंग में कि पूर्णतः झूठ है। तो मैं आप सबको आगाह करना चाहता हूं कि ऐसी कोई पैनिक करने की बात नहीं है और आप सभी लोग कृपया सतर्क रहें, इस तरह के जाल में न आए। कुछ लोग इसके माध्यम से पैसा भी इकट्ठा करने का प्रयास कर रहे हैं और ऐसा कुछ नहीं है। जो भी आदमी इस तरह की अफवाहें फैलाएगा उनके विरुद्ध कठोर वैधानिक कार्रवाई करेंगे, FIR दर्ज करेंगे, गिरफ्तारी भी करेंगे अगर इस तरह का झूठ फैलाने वालों के खिलाफ। तो कृपया करके सतर्क रहें।